आफादगिरि रवीन्द्र मुसाहारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जिवन बसुमतारिजों लोगोसे मिरु बिबानगिरि मावथि लोगोफोर, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बर' माहारिनि गुबुन गुबुन खना खनला ओनसोलनिफ्राय नुजाफैनो हानाय सानसुमै मेलेमजिबि आइ आफा रायजो राजाजों लोगोसे बिग्रायारि संग्रामी आंनि मावथि लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि बिग्रायारि गोसो गोरबोनि साबायखरखौ नोंथांमोननो आङो जासिग्रोबाय। गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ बुंनायनि सिगाङावनो थांनाय समाव 30-40 बोसोर सोमावसारनानै गुबुन गुबुन आफाद, गुबुन गुबुन हानजाजों लोगो जानानै बर' हारिखौ बुहुमाव हारि माहारि हिसाबै गायसननायनि थांखिजों सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो दान्दिसे गोसोखांगोन। बेनिखायनो आङो गुबुन गुबुन हाबाफारियाव थांनायनि सिगाङावनो बाहागो लानो हानाय दैदेनगिरि आरो बिग्रायारि गासैबो आइ आफा रायजो राजाखौ दान्दिसे सम गसंनो खावलायबाय। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बै समाव सोमावसारनायाव सुथुरनि आखायाव अबथिरा जिउ गारनांनाय जोंनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो दान्दिसे सम गोसोखांगोन। जोंनि कन्डलेन्सआ जागायजेनबाय। जासिगोन। बयनिसिमबो साबायखर जासिहरबाय। नोंथांमोना मिथिखानाय बायदियैनो 1987 मायथाइनि बे 2 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ क'क्राझार कलेजनि फिल्डआव दिनैनि बे सानावनो बेसेबा रोजा रोजा सुबुंखौ लानानै आलादा रायजोनि गिबि बड'लेण्ड सोरजिनायनि जि मेम'रेन्डाम, जि दाबि, बेखौ सरकारनो फोरमायदोंमोन आरो बिथांजों लोगोसे आसामाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लायाव, जिल्ला हेडक्वार्टाराव बै समनि एबसुनि मावथिफोर, बर' थुनलाइ आफादनि मावथिफोर आरो बर'नि गोबां हारिमायारि आफादनि मावथिफोर आरो बर' आइ आफा रायजो राजाया खौसे जानानै बै समनि उदखारि, खैसारि, फाव फान्दायसुला, जोंखौ नासयनाय, गादबनाय, सोबख'नाय, जोंखौ अराय सम नेवसिनाय बै समनि आसाम सरकारनि हेंथायै गिबि खेबनि थाखाय मेम'रेन्डाम गथायदोंमोन आरो बै समनिफ्रायनो जागायदोंमोन बर'आ गेदेमा माहारि हिसाबै थांना थानायनि मोनसे गोदान जागायजेननाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' माहारियानो दिनै बयबो जोङो लुबैयो जों बुहुमाव मोनसे गोथां माहारि हिसाबै थांनानै थानो। नाथाय जोंनि सरकारा उदांस्रि जानायनि उनाव जोंनि संबिजिराव लिरनानै दङमोनब्लाबो दिनैसिमबो संबिजिरनि लिरनाय बाथ्राफोरखौ जोंनो नोगोरारिफोरनो बिथांमोना होनो हायाखै आरो बिथांमोना होफुंनो हायैखायनो दिनै जोंनि लाख लाख बर' फिसाफ्रा दिनै सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, समाजारि बिथिङाव, गासैबो बिथिङाव बयनिख्रुइबो उनफिननानै थानो गोनां जादों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावनो समायखिरा लानाय बायदियै जोङो आलादा रायजो बिनायनि दाबिखौ मालाबाबो गाराखै। जोङो सम आरो बोथोरखौ नायनानै दोनथ'दोंसो। 1987 मायथाइनिफ्राय सोमावसारनानै 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियाव BSc मोनजासिम गासै मुंख्लं जादोंमोन 1135। बै समनि सोमावसारनायनि समाव गोबां बर' फिसाया खास्रि बिस्रि आसाम पुलिसजों गावथारजानो गोनां जादोंमोन। जोंनि बिनानावफ्रा, जोंनि आइमोना, जोंनि असे आंगोनिबो आंगो बिब' बिनानावा आसाम पुलिसनि आखायाव गावनि अराय समनि थाखाय गावनि गोथारथिखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। नाथाय बाय हाजार जेंना जेंसि थासेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो थाद'आखैमोन। सोमावसारनायनि गेजेरजों BSc एकर्ड खालामनानै बै समाव जोंनि सोमावसारनायनि लामाया जि थार बेनि फोरमानखौ जोङो होनो हादोंमोन। BSc आव मायबा मोनदामोन, नाथाय सोमावसारनायनि लामाया जि नंखाय नङा बेखौ जोङो बुहुमनि मानसिफोरनो दिन्थिनानै होनो हादोंमोन।
नाथाय उननि समाव जों नुबाय जे बे बीएससीआ जेरैबायदि बीएससीखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा संबिजिदारि गोहो होनानै जोंनि बर' फिसाफोरखौ जौगानायनि फारसे दैखांलांनायनि जि समायखिरा लादोंमोन बेखौ बिथांमोना मालाबाबो मावफुङाखैमोन जायनि थाखाय 1992 मायथाइयाव इयुननि 1993 मायथाइनि इयुननि दैदेनगिरिफ्रा आलादा रायजो बिलाइनि सोमावसारनायखौ फिन जागायफिननो गोनां जादोंमोन नोंथांमोना मिथिगौ 1992 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गणतान्त्रिक माहारियारि आफादफोरखौ लानानै गणतान्त्रिक खान्थिजों सोमावसारदोंमोन आरो बै समाव बर'आव मोनसे हानजा जोनोम जाबावदोंमोन आलादा रायजो बिनानै बेनो जाबाय बीएलटि बे मोननैबो हानजा माखासे बर'नि आइ आफा रायजो राजा गासैबो जोंनि जि लेजिटिमेट डिमान्ड जि थार मोनथाय सुबुंनि मोनथाय संबिजिदारि मोनथाय बे मोनथायखौ लानानै मालाबाबो कमप्रमाइज गैयाजासे सोमावसारनानै 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव फिन जोङो मोनसे सुक्ति खालामबावदोंमोन नाथाय जोङो लुबैयो मोनसे हारि हिसाबै थांनानै थानो आरो मोनसे हारि हिसाबै थांना थानांगौबा जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैबो थांनानै थानांगोन जोंनि आसार खान्थिया थांनानै थानांगोन जों हारि हिसाबै थांना थानांगौब्ला जों रांखान्थि फारसे सोलोंथाइ फारसे समाजखान्थि फारसे राजखान्थि फारसे गासैबो बिथिङाव जौगानो हानाय सुजुग सुबिदा मोननांगोन जोंनि साफ्रोमबो बर' फिसाया रैखाथि मोननांगोन सिकिउरिटि मोननांगोन जोङो गासैबो बिथिंखौ जोङो नोजोर होदों 2003 मायथाइयाव जि बीटीसी जोनोम जाबाय बे बीटीसीखौ दिनैसिम 8 बोसोर आनजाद नायबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बीटीसीखौ जोङो जौगानो नागिराखै बीटीसीआव मोनसे संबिजितनि मर्यादा दङ नाथाय बिनि संबिजितनि जि मर्यादा बिनि जि क्षमता बिनि जि केपासिटी बियो बर' आइ आफा रायजो राजाखौ आथिखालनि बादायलायनाय मुगायाव ग्लबेलाइजेसननि मुगायाव बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननायनि थाखाय थोजासे नङा जायखौ नायनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फिन सानफिननो गोनां जादों आरो बेनिखायनो 2003 मायथाइयाव जोङो नुदों जोंनि राजखान्थि दाबिखौ लानानै जोङो जोंनि सोमावसारनायखौ दोनथ'दोंब्लाबो जोंनि गुबुन सोमावसारनायखौ जों दोनथ' हायाखैमोन मानोना जों मिथिगौ आसाम सरकारनि एटिटिउडा दाबो सोलायाखै आसाम सरकारनि मनोभाबा दाबो सोलायाखै बिथांमोननि मनोभाबा संबिजिताव जियानो थाया मानो गावसोरनि गोग्लैसोनाय हारिफोरखौ अरायसम गादबनानै दोननो नागिरो अरायसम सोबख'नानै थगायनानै गावसोरनि आथिं सिङाव गादबनानै दोननो नागिरो आरो बे आसाम सरकारनि साननाय हनाया दिनैसिमबो सोलायाखै जोङो दिनै नायोबा नुगोन 1983 मायथाइनिफ्राय दिनैसिम आसाम सरकारनि साननाय हनाया सोलायाखै बिसोरो खुगायाव मोनसे बुङो बिसोरो मावो मोनसे दिनै जोंनि बे जोनोम हादोर जोनोम जायगा बे हानि जों फिसा जोङो बिनि इन्डिजिनास मानसि बिनि सन अफ द सइल नाथाय जोंनि हानि गोहोखौ संबिजिदा होसेयावबो आसाम सरकारा जोंनिफ्राय बोख'नानै दिनै गुबुन हारिफोरखौ जोंनि हायाव सोसनजोबनानै होबाय जोङो नुदों दिनै जोंनि सुबुं अनजिमाखौ रैखाथि होआ नोंथांमोना नुदों दिनै बे देशनि नोगोरारिफोरखौ रैखाथि होनांगौआ मोनसे गभर्नमेन्टनि बयनिख्रुइ प्राइम डिउटि फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि बिनि सिटिजेनफोरखौ रक्षणाबेक्षण होनांगौ आरो आसाम सरकार আমাক রক্ষণাবেক্ষণ দিয়া নাই ইন্টেনশনালি দিয়া নাই আজি আমি ঘটনায় বাধ্য হইছো অসমৰ ইমান শক্তিশালী চৰকাৰ থাকোঁতে কেনেকৈ 135 জন নিৰীহ লোক মৰিব লগা হৈছে 2 বছৰত কিয় ইয়াত ডিচিএসপি কি কৰি আছে ইয়াত প্ৰশাসন কি কৰি আছে ইয়াত প্ৰশাসন থাকাৰ পিছতো 135 জন নিৰীহ মানুহ কেনেকৈ মৰিব লগা হ'ল কিহৰ কাৰণে আজি আমি অসম চৰকাৰক কুৱেশ্যন কৰিম এই জবাব তরুণ গগৈয়ে দিব লাগিব আমি অসম চৰকাৰক প্ৰশ্ন কৰিম নিৰাপত্তাৰ দায়িত্ব কাৰ হাতত আছে নিৰাপত্তাৰ দায়িত্ব কাৰ হাতত আছে আমাৰ ওপৰত এই ঠগ প্ৰবঞ্চনা আমাৰ ওপৰত এই হেমাহি এই নেগলিজেন্সি আমি সহ্য নকৰো আমি অসমৰ ভূমিপুত্ৰ হয় এই 15 লাখ জনসাধাৰণক মামুলি বুলি ভাবিলে নহব অসম চৰকাৰ আমাৰ ইয়াত অধিকাৰ আছে जिनै आसाम सरकारनि जि मोनसे खैसारि जि फाव फान्दायनाय जि षड़यन्त्र बेखौ जोङो जवाब होनायनि सम जाबाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जोङो आसामनि अखমৰ डिजिपि ब्लक কৰিছো অসমৰ চিফ সেক্ৰেটাৰী ব্লক কৰিছো বাৰম্বাৰ মেমৰেন্ডাম দিছো তাৰ পিছতো অসম চৰকাৰে আমাক ৰক্ষণাবেক্ষণ দিয়া নাই অসমৰ ডিজিপি আৰএন মাথুৰ অসমৰ ডিজিপি শ্ৰীবাস্তৱ অসমৰ ডিজিপি শংকৰ বৰুৱা আমি মেমৰেন্ডাম দিছো চিফ সেক্ৰেটাৰী অসমৰ প্ৰফুল্ল শৰ্মা যেতিয়া মেমৰেন্ডাম দিবলৈ গৈছো তেখেতে আমাক তাচিল্য কৰিছে হে গোপাইহত কিয় মাৰামাৰি কৰিছা নাপাই নহয় আমি সিকিউৰিটি বিচাৰি গৈছো
মারামারি কেনেকৈ হৈছে তেখেতসকল